खुलुमबाय निउज 24 बड'लेण्डनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फरायबाय। बे समाव आं सासे फरायसुलि लाना फैदों। देग्लायनि जा मेट्रिकनि रिजाल्ट, बे मेट्रिकनि रिजाल्टआव बिथाङा सेथि थाखोआव उथ्रिनो हादों। बर' बिजोंनि लिरनानै बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंलानि सासे फरायसुलि आरो बिथाङा उदालगुरि जिल्लायावनो थानाय जा टंलायाव गंसे बर' बिजोंनि जोंलारि फरायसालि, बे जोंलारि फरायसालिनिफ्रायनो बिथाङा देग्लायनि जा मेट्रिक आनजाद, बे मेट्रिक आनजादनि फिथाइखौ मोजाङै उथ्रिनानै सेथि थाखोआव उथ्रिनानै बिथाङा ओनसोलनि आरो न'खरनि आरो फरायसालिनि बेनि मोनसे गोग्गाथाय लाबोनो हादों। बे समाव आं बिथांनि फारसे आंनि निउज 24 बड'लेण्डनिफ्राय बरायनाय थाबाय। बिनानाव, दा बे समावहाय आङो नों जिहेतु देग्लायनि जिथु आनजाद, बे आनजादखौ उथ्रिनो हाबाय, मोजाङैनो उथ्रिनो हादों। दा नोंनि मुङा बबे फरायसालियावमोन? खुलुमबाय, आंनि मुङा थरायना प्रियमा दैमारि। आंनि आफानि मुङा खौला दैमारि आरो आइनि मुङा रन्जिता दैमारि। आं जोंलारि फरायसालियाव फरायोमोन। खोनाबाय, बिथाङा टंलायाव थानाय जितु जोंलारि फरायसालि, बे जोंलारि फरायसालिनिफ्रायनो बिथाङा देग्लायनि जा आनजाद, बे आनजादाव सेथि थाखो लानानै उथ्रिनो हादों। नोङो जिहेतु सासे फरायसुलि हिसाबै देग्लायनि जितु आनजाद, बे आनजादाव जोंलारि फरायसालिनिफ्राय नोंथाङा उथ्रिनो हादों। बे समाव दिनैनि समावहाय नोंथाङा दा उथ्रिबाय मेट्रिक आनजादखौ, बेयावहाय नोंनि गोसोआ माबायदि नांदों? आंनि गोसोआ गोजोननायबो नांदों, फारसेथिं बारा गोजोननायबो मोनाखै। मानोना गासैबो फरायसाफोरा एसेबां बोसोर फरायनानै थाखो 10आव मोनसे गोदोर आनजाद होयो। बे आनजादखौ जों एबार होनो मोनासै कर'ना भाइरासनि थाखाय, बेनिखायनो एसेबांबो गोजोननाय गैया। आङो इलेक्टिभ साबजेक्टआव बांसिन नाम्बार मोन्दों, लेटार मोन्दों। बेयाव आंनि इलेक्टिभ साबजेक्टआ मिउजिकमोन। मिउजिकआ मोनसे बिराद मोजां साबजेक्ट, नोंथांमोनाबो लानो हायो बेखौ लायोबा। बिथाङा थारैनो बुंदों मिउजिकआव मोनसे मोजां मार्क केरि खालामदों। पार्सेन्टआ बेसेबां होनदोंमोनलाय? पार्सेन्टआ 78.5। ओमफ्राय इलेक्टिभ साबजेक्टआव मिउजिकआव आङो 96 मोन्दों। थारैनो 96 बिथाङा मोन्दों। बेयावहाय बुंनांगोन बिथां फरायसुलि प्रियमा उन्दै समनिफ्रायनो मिउजिकजों नांथाबबोदों। बेयो भकेलबो लानादों आरो बेबायदिनो मिउजिकबो लादों। बेबायदिनो मेथाइबो खनदों, बायदिसिना स्टेज प्रग्राम, बायदिसिना एलबामफोराव बायदिसिना कभार सं बेबायदिबो खननायखौ जों नुनो मोन्दों। दा बे हिसाबै फरायफुनाय समावनो बिथाङा मोनथाम जिथु आयदा, बे मोनथाम आयदाखौ लानानै दिनै दावगाबोनायखौ जों नुनो मोन्दों। फारसेथिं फरायनाय, फारसेथिं मिउजिक, फारसेथिं आरो भकेल, बेखौ लानानै बिथाङा दावगाबोगासिनो दङ। नोङो आनजादनि सिगां माबायदि फरायदोंमोन? आङो आनजादनि सिगां फुङाव एसेबां फरायामोन। आङो हरावनो बांसिन फरायनाय जायोमोन, 2टा-3टा बिदि जायोमोन। ओमफ्राय सानावबो दसे दसे फरायोमोन, होमबाबो माने फुङाव बाराद्राय फरायनाय जायामोन आरो। दा बे बेलायावहाय जिहेतु एग्जामा जायासै, आनजादा जायासै, जानायमोनब्ला बांसिन मोजां रिजाल्ट खालामनो हागौमोन। आरो दा गासैयाबो गोसोआ गोजोननाय गैया, माने आनजाद जायासै। गासैबो जों स्टुडेन्टफोरा मोजाङै फरायदोंमोन, हरालागै सोरबा फुङावनो सिखारनानै गोबां फरायदोंमोन। बेफोर जायासै, जोंनि खाफाला गाज्रि होनांसिगोन कर'ना भाइरासनि थाखाय। फारसेथिं कर'ना भाइरासखौबो दुसिनो हाला, नङा होमबा? जिहेतु गासै फोथायारि मोनसे जिउसा बियो हिसाबै, थेवबो सरकारा मोनसे मोजां राहाखौ खालामना होदों। सिगां जितु क्लास 8, 9, 10आव मोननाय मार्कस, बेखौ कम्पेयार खालामनानै देग्लायनि रिजाल्टखौ होदों, नङा होमबा? हिसाबै नोङो सानदोंमोन फरायनानै जिहेतु गोबां फरायदोंमोन, गोबां खस्थ' खालामदोंमोन, बेनि फिथाइखौ एसेबाबो मोननो हाबाय। थेवबो नोंनि जिथु साननाय, बे साननायफोरा जाफुङासै होननानै नों बुंनो नागिरदों। मानो होनब्ला आनजाद जायोमोनब्ला आरोबाव बांसिन मार्क केरि खालामनो हागौमोन, नङा होमबा? नोंनि फरायनाय
नोंनि रोजाबनाय मिउजिकआव नोंखौ सोर बांसिन जोथोन लादोंमोन? आंखौ आंनि आइ आफाया सानैबो जोथोन लादोंमोन आरो आंनि फोरोंगुरुआबो जोबोद हेफाजाब खालामो आंखौ आरो आंखौ अनोबो। दा बे समाव नोङो नोंनि फरायनायनि बेलायाव जिहेतु मोनसे देवना बारबाय आरो दंबायो फरायनो हायार सेकेन्डारि दं, डिग्री दं, नङा होमबा? बे हिसाबै नोङो नोंनि फरायनायखौ जिहेतु नों दावगालांगासिनो दोङो आरो नोंनि मिउजिक, नोंनि माने रोजाबनाय बेफोरो दावगालांगासिनो। बिनि जिथु नोंनो अननाय होदों सोर बांसिन होदों, आइ ना आफा? आंनि आफाया होदों बांसिन। आइयाबोथ' होदों? आइयाबो होदों। समानानो होनजायो। हिन्जाव मानसि हिसाबै न'खरनि खामानियाव मुखुब थानांगौ जाहैयो जिहेतु बिमाया जोथोन लानो हायाखैब्लाबो बिथाङा गोबां मदद होदों, नङा होमबा? दा नों बिसोरखौ नों मा होनना बुंगोन बिसोरखौ, नोंनि आइ आफाखौ, नोंनि बे समाव दावगानाय समाव हेफाजाब होनायखौ साबायखर जासिगोन ना मा? आं आइ आफाखौ साबायखर जासिगोन आंखौ इसेबां मदद होनायनि थाखाय। आइ आफानि मदद गैयामोनबा आं इसां दावगानो हानाय नङामोन दाहालागै आरो आइ आफानि सिमांखौ जाफुंहोनो नाजागोन। फरायनानै मा जाहैनो सानदोंमोन? आं सासे लयार जानो सानो। लयार, नङा होमबा? बिथां बिनानाव लोगो मोननानै दिनै मोनसे मोगा मोगि आयदा लानानै बिथांनि फरायनायनि बागै, फरायनायनि गेजेरजों बिथाङा मा मा आयदायावहाय बिथाङा दावगालांगासिनो दङ बेनि बागै आं बिथांनिफ्राय मिथिनो हाबाय, नोंथांमोनाबो नुबाय। दा बे समावहाय दसे समनि थाखाय बिथाङा आंनो सम होनायनि थाखाय बिथांनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। फिन निउस 24 बड'लेण्डनिफ्राय बिथांनि जिथुनाखि फरायनाय बिथिं, मिउजिक आरो भकेल बे मोनफ्रोमबो आयदायाव मोजाङै मुं लाखिनानै हारिनि गेजेराव मोनसे मुंदांखा जाहैनो हाथों बेखौ हास्थायबाय। लोगोसे बिथांनि जिथु नाजानाय बे नाजानायाबो दावगालांनो हाथों बेखौ हास्थायनानै बिथांनिफ्राय जिहेतु मिउजिक बिथाङा मिउजिक रोङो आरो फारसेथिं मेथाइबो खनो, दोंसे मेथाइ आं खोनासंनो नागिरदों बिथांनिफ्राय। दा बे समाव जोङो प्रियमा दैमारिनि मेथाइ दोंसे खोनासंनो नागिरदों। बिनानाव, नोङो दिनै जिहेतु आनजादबो उथ्रिबाय, मिउजिकआवबो बिसारतआव नोङो सेथि थाखोआव उथ्रिनो हादों। बे समाव जोंनि निउस 24 बड'लेण्डनि नायगिरि बिथांमोननि थाखाय दोंसे मेथाइ खनना होदो। आं दायो दोंसे नीलेश्वर ब्रह्मनि मेथाइ रोजाबनो सानदों।
साबायखर दा खोनाबाय जोङो मिलौदो देंखोजों प्रियमा दैमारिया मेथाइ दोंसे दिनै रोजाबनानै दिन्थिबाय थारैनो बाख्नायथाव बिनानाव बिथां देग्लायसो देवना मोनसे बारदों फरायनायनि बेलायावहाय आरो बेबायदिनो बिथांनि मेथाइ खननायनि जिथु गारां बे खोब मिलौदो बेबायदिनो निउस 24 बड'लेण्डनि गासै नायगिरि बिथांमोनखौ खावलायदों बिथांनि जिथु नाजानाय बे नाजानाया अरायबो थाबाय थाथों आरो बे नाजानायनि गेजेरजों बुहुमाव मुंदांखा जानो हाथों आरो बर'निल' नङा गुबुन हारिसाफोरनिबो बिथाङा मेथाइ खनगोन बेबायदिनो बिथांनि मेथाइ खननायनि बेलायावबो आवगायलांथों बेखौ हास्थायनानै दिनैनि जा मोगा मोगि बे मोगा मोगि आयदाखौ एसेयावनो थाबाय गोजोन्थों।